दैदेनगिरि बिथांमोन दं वार्कार बिथांमोन दं बिथांमोना होनो जे बे ओनसोलाव गोजोननाय गैया बेवहाय जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' जे बाथ्रा बुंदोंमोन बेवहाय सुइजारलेण्ड बानायगोन होननाय बाथ्राखौ बिथांमोना बुंबाय थायो नाथाय सुइजारलेण्ड बानायगोन होननायनि ओंथिया बेनो जे जों बयबो मिथिगौ बुहुमनि गेजेराव टप 10नि गोजोन सान्थि देश होननानै बुङोबा सुइजारलेण्डआबो मोनसे आरो बे सुइजारलेण्डआ हाजोजों बुंफबनाय बिफां लाइफांजों बुंफबनाय मोनसे हादोर बियो आरो बेवहाय जोबोद गोजोननाय सान्थि थासारि आरो बिनि आबहावायाबो मोजां दा बेनिखायनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेखौनो होनदों जे जोंनि ओनसोलखौ जोङो सुइजारलेण्ड बानायगोन बे जाबाय सान्थि जों बेवहाय लाबोगोन दिनै सान्थि परिबेसा फैबाय आरो जोंनि जोबलांनाय बिफां लाइफांखौ जोङो आरोबाव जाहाथे गायनानै सोमखोर महर मिथिंगा खालायनो लाबोफिननो हायो बिनि थाखाय ग्रिन बड'लेण्ड मिशन नाम होनानै दिनै बिफां गायनाय हाबाफारिखौबो लादों अब्लानो जोङो बैयाव जे बाथ्राखौ जों बुंदोंमोन मोनसे थासारिखौ लाबोगोन बे फैफिनगोन थारैनो दिनै जों नुबाय गुबुन गुबुन जायगायाव दानि जे टेम्पारेचारा बारायदों दुंनाया साननि बिदुङा बे जाबाय दंफां लाइफां गैयिनि थाखाय दा बेनिखायनो जोङो बेखौ सोमखोर मिथिंगा सोरजिफिननो थाखाय जोङो ग्रिन बड'लेण्ड मिशननि गेजेरजों बिफां लाइफां गायगोन सान्थि गोजोनखौ लाबोगोन आरो बेवहाय जोङो मोजां आबहावा लाबोगोन आरो बिदा फंबायनि बाथ्रिथ' बर्डखौ जोङो बेवहाय गायसनफिनगोन आरो बेखौ हायोबानो बे मोनसे सुइजारलेण्ड बायदि बेयाव जागोन आरो बेखौनो बुंनानै जोंनि मानगोनां चिफआ बुंदोंमोन दा बेखौ गुबुनफ्रा हयथ' गुबुन गुबुन बिथिङै बेखौहाय बिथांमोना माने बुजिनानै बाथ्राखौ बुंदों नाथाय गुबैयै बे सान्थि गोजोन आरो प्रकृतिक परिबेस बेखौसो बिथाङा बुंदों दा दिनैनि जयनिं हाबाफारिया दिनै बे ओनसोलावल' जेरैबायदि जादों बिदि नङा आं दहायबो बुंखादों दैलि जागोन जोंना फ्राय बे दान मोनसेयाव जयनिं हाबाफारियानो जोंहा बेखौ थिग खालायखानाय दङ दा बेनिखायनो आं जोबोरैनो बरायनानै लादों जाय बिथांमोना जोंनि दोलोआव दिनै जयनिं जाफैबाय जोंनि निति आदर्शखौ मोजां मोनै बिथांमोना फैबाय इयुन समावबो जोंनि दोलोनि निति आदर्शखौ लानानै रायजोफोरनि गेजेराव खामानि मावगोन होननानै आंहा बिसास दङ आरो बे फोथायनायखौ लानानै जों दिनै बिथांमोनखौ दिनै बजबनानै लादों। क'क्राझारनि CITआव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसन्नायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhDनि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhDनि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTechनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhDनि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।